मोनसे खास्रि बिस्रि जाथाय जानानै थाङो आरो मोनानि समाव जानाय बे जाथायाव जोङो भिडिअआव एक्सक्लुसिभलि जों नुदों जे माखासे माने आयेन सिमफायनानै आरो कुनु आयेनखौ मानियालासिनो साथाम सुबुं जोंनि मिथिनायाव स्करपिय' गारिजों बे लामाजों फैबाय थादोंमोन आरो बे बाथ्राखौबो जों मिथिनो मोनदों जे बे सुबुंफोरा गोबां माखासे खामानि दामानिनि थाखाय बे लामाजों थांलाय फैलाय खालामो आरो बे समावनो सिखाव साजायनानै सिखाव मुं होनानै माखासे बे मालसिं रडआव ज' जानानै थानाय सुबुंफोरा माने जायखौ सान्थाल माहारिनि होननानै बुंदों माहारिनि जानो हानाय खिन्थु दायनिगिरिया बे जायगायाव थानाय सुबुंफोरखौसो जों होगोन खारन मोनफ्रोमबो हारियावनो गाज्रि सुबुं थायो दा बे मालसिं रडआव ज' जानानै थानाय सुबुंफोरा सिखना जोहोलाव जाय राजा बिस्मित माने 30सो बैसोनि बिथांखौ गारिखौ लाखिनानै अन्थाइजों खुबैनानै माने गनद्रायजों बुनानै बेयाव साथाम सुबुं दंमोन राजा बिस्मित बेखौ जायगायावनो बुथारो गारि स्करपिय'खौ सावनानै होयो आरो लोगोसेनो प्रभात ब्रह्म बिथांमोननिनो खामानि मावग्रा जोंनि मिथिनायाव आरो बिनि फिसाला 15 बोसोरनि जागिराज ब्रह्म बिथां सानैखौ माने थैनायनि मोनसे पर्याय थासारिसिम बुनानै गोब्राब जखम खालामो आरो बे जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै जोङो सोंखारिदों आरो जों निन्दा खालामदों खारन कुनु कारन गैयाबासिनो कुनु जाहोन गैयाबासिनो कुनु दस गैयाबासिनो बे लामाजों फैबाय थानाय बे साथाम सुबुंखौ मा कारनाव सिखाव साजायनानै लाखिनानै बबे जुक्तिनि आधाराव बबे आयेननि आधाराव बिथांमोना गावनो गोसो जानानै दाउ अमाफोर बायदि जायगायावनो सिथारखो बा बुथारखो बियो जोबोद गिख्रंथाव जाथाय जोबोद साननो गोनां आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे बे जाथायाव जेसेबां सुबुङा जरित दङ जायफोरखौ भिडिअआव नुदों जिखिनि भाषाफोरखौ बाहायदों बिथांमोनखौ गोख्रैयै एरेस्ट खालामनानै बिथांमोनखौ आयेननि गन्डिनि गेजेराव स्ट्रं साजा फासियानो जा बा बिथांमोनखौ जि पर्यायनि साजा होनांगौ बे साजा होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाबि खालामदों आसाम सरकारखौ आसामनि डिजिपि क'क्राझारनि डिसि क'क्राझारनि एसएसपि दिनै पुलिस प्रशासना रायजो राजानो धन सम्पतिनि रायजो राजानि जिबनखौ माने रैखाथि होनायाव फैमाल जादों बे खोथाखौ जोङो दिनै नुनो मोनदों खारन क'क्राझाराव बेबायदि गोबां इनसिडेन्ट जालांदों बेबायदि गोबां इनसिडेन्ट जाबाय आरो बेखायनो सिखना जोहोलाव राजा बिस्मितनि जास्टिस नागिरनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसाम सरकारनिसिम जों दाबि दैखांदों जिल्ला प्रशासननिसिम दाबि दैखांदों जे कुनु कारनाव सासेबो नट ए सिंगल पार्सन बे घटनायाव जरित मानसिफोरा जाहाथे खारग'आ आरो बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाल' जाया बिथांमोनखौ आयेननि गेजेरजों जिखिनि पानिशमेन्टनि होनांगौनि बेबस्था दङ जाहाथे उनाव मालाबाबो रावबो जाहाथे सोरनिबा जिबन सोरखौबा बुथारनायनि थाखाय जाहाथे रावबो साहस खालामा खारन बियो जोंनि बे जायगाया जोंनि जोनोमनि अधिकारनि आरो बे हाया जोंनि आरो बे हायावनो जुदि जोङो थैनो गोनां जायोबा दाउ अमाबादि सिथारजानो गोनां जायोबा बे जोंनि थाखाय मालाबाबो गनायथाव नङा सहायथाव नङा दा बेखायनो जों न्याय नागिरबाय जास्टिस नागिरबाय दुखुथिया न'खरजों जों गसंथाबाय आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक भाबै न्याय आरो जास्टिस आरो दायनिगिरिखौ साजा आरो फासि होनांगौनि थाखाय जों हाबा मावगोन बे जाथायनि उनाव दिनै जिखिनि थासारि दा सोमजिगासिनो दङ जे रायजो राजानि जि सेन्टिमेन्ट जि आबेग पाब्लिक मोनसे मुभ जादों राजा लामा बन्द खालामनाय जादों आरो बे सेन्टिमेन्टआ जाखागोनखा सेन्टिमेन्टआ थाखागोनखा जोंनि मानसि थैदों जोङो बेनि सेन्टिमेन्टनि आधाराव खुद्रिनायखौ जों देखायखानांगोन किन्तु जोङो बेखौबो खावलायगोन जे जाहाथे खुद्रिनायनि नामाव आन्दलननि नामाव जोङो जाहाथे आयेनखौ आखायाव लानानै हारियारि दाङाबाजि जाजासिम बे पर्यायसिम जाहाथे जों रावबो थाङा खारन
मोनफ्रोमबो हारियाव गाज्रि सुबुं थायो, काल्पिट्स थायो, मिसक्रिएन्ट थायो आरो बे गाज्रि सुबुंफोरा जेब्लाबो गाज्रि खामानि मावो। गाज्रि सुबुंफोरखौ नायगिरनानै आयेननि गेजेरजों जों साजा होनांगोन आरो नङाब्ला जोंनि गेजेराव बायदिसिना गाज्रि थासारिया सोमजिगोन। दा बेखायनो सेन्टिमेन्ट आरो आबेगाव जों जिखिनि खुद्रिनांगौ, जों जिखिनि प्रटेस्ट खालामनांगौ, न्याय आरो जास्टिसनि थाखाय दिनै ओंखारबोनांगौ, बे थार लामाजों जों हाबा मावलांनांगोन आरो सान्थि आरो गोजोनखौ जोङो बयबो रेस्ट्रेन्ट जानानै मेनटेन खालामनांगोन आरो न्यायनि थाखाय सरकार आरो आयेननि खाथियाव जोङो दाबि दैखांनानै हाबा मावलांनांगोन आरो उनाव बर' मानसिया, बर' सुबुङा खुनु कारनाव रावबो जाहाथे बेबायदि दाउ अमा बायदि बुथारजानो गोनां जाया, बिनि थाखाय जोङो प्रसासनखौ जों नारसिननांगोन। प्रसासना बेयाव फेल, कारन क'क्राझाराव माने माइनर गार्ल, बर' गार्ल रेप इन्सिडेन्ट जादों। बेबो बहुत गोबावनि उनावसो एक्सन जादों। दाखालि बावै सासे मेन्टेलि रिटार्डेड, बिनि सायावबो रेप इन्सिडेन्ट जादों आरो बेयाव बाङालि आरो मुस्लिमनि गेजेराव मोनसे हारियारि दाङाबाजि जानायनि लामायाव थांबायमोन। दिनै जों फिन नुबाय। बे जाथाया मानो जाखो? प्रसासना जुदि इन्टेनसन आरो एटेनसन थायोब्ला बेफोरबायदि जाथाया जायामोन। कारन चिरां जिल्लानि बासुगाव जि घटना जालांबाय एक मास सिगाङाव गुरुबासायाव, माने चिरां जिल्लानि गुरुबासायाव, बे जाथायाव जायखौ आक्रमण खालामदोंमोन बे आक्रमणकारिखौ दाबो प्रसासना हमनोबो हायाखै, नागिरनानैबो मोनाखै। बे जाबाय प्रसासननि फेलार। आरो प्रसासना जुदि रायजो राजानि जिबन आरो सम्पति निरापत्ता होनायनि अनगायै गुबुन लामायावसो जुदि बांसिन बेस्थ' थायोबा, गुबुन खामानियावसो जुदि बांसिन बेस्थ' थायोबा, बिथांमोननि एटेनसना जुदि बे माने गाज्रि खामानिथिंसो जुदि बांसिन एटेनसन थायोबा, मा बाथ्राखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना बुजिगोन जे दिनै जों नुदों जे प्रसासन, पुलिस प्रसासन, असि, आइसि, एसएसपि जाय जाया मानो बिथांमोननि एटेनसन आरो इन्टेनसना दिनै बेलेगथिंसो थांगासिनो दङ। रायजोनि बे दुखु दाहा, रायजोनि निरापत्ता, जिबन आरो माने सम्पतिनि निरापत्ता होनायाव बिसोरो मुथे गोसो होआ। पाब्लिक फ्रेन्डलि माने पिपल्स फ्रेन्डलि पुलिस प्रसासननि खोथा बुङो, किन्तु रायजो राजानि गेजेराव थांनानै दिनै बै प्रसासनिक माने बिसयाफोरा, बे अफिसारफ्रा खामानि मावनायखौ जों नुवाखै। दा बेखायनो नैबे जाथायजों जिखिनि दा थासारि जादों, जों बयबो रेस्ट्रेन्ट जानानै जों आवगायनांगोन आरो जोंनि सेन्टिमेन्टखौ देखायनांगोन, दाबिखौ लाखिनांगोन, आन्दलना जागोन। किन्तु जाहाथे जोङो गाव गेजेराव दाङाबाजि जानानै जोङो गाज्रि थासारिसिम जाहाथे थांनायनि परिबेसखौ लाबोआ, बेखौ लानानै जों बयबो खामानि मावनांगोन। आरो जोङो राजा बिस्मितजों, बिथांनि न'खरजों जों गसंफादों। सानै जायफोर जोखोम जादों बिथांजों गसंफादों। दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला, जोंनि नर्थ क'क्राझार आनसलिक कमिटि आरो जोंहा जि कारिगाव इउनिट कमिटि दङ। मैया जाथाय जानायनिफ्रायनो हस्पिटालाव थांनाय, हस्पिटालाव खबर लानाय, पुलिस प्रसासनखौ नारसिननाय, एरेस्ट खालामनो होनाय, गासै जि परिबेसखौ दिनै जोङो आयेनगत भाबै जों हाबा मावबाय थादों आरो आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ सास्ति होनो थाखाय जों खामानि मावबाय थादों।